गोजा जादों नै माइब्राया गोजा नालाय ओमफ्राय गोजा जादों कालारानो। हेल' गाइस खुलुमबाय, आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय। आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ आरोना। दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाबोलायनोसै आङो। दिनैनि भिडिअआनो जाबाय माने आङो जुमाय संनो नागिरदों आरोना बैसागुनि। ओमफ्राय आंनिया जुमाय संनाया एसे गदाय जाबाय आरोना, दासो संनो नागिरबाय आङो। बेनिफ्राय बेखौनो एसे नोंथांमोननिसिम शेयार खालामसै आरोना आङो। थेवबो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो, आंनि जुमाय संनाय भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना। बेनिफ्राय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरोना। बेनिफ्राय नै अरखौ सुनानै आङो थौखौ जानबाय आरो नै जुमाय संनो। नै दै फुदुंग्रोनानै लाबाय आरो। बेनिफ्राय नै बेयावहाय आङो माइरंखौबो लाखाबाय आरो माइरं। बेनिफ्राय नै बेयाव एसे माइब्रा लादों, माइब्राबो माथाबो लगायनानै संगोन आङो। नै बेयो माइब्रा, बेनिफ्राय नै बियो माथा। नै माइरङा नै माइब्रा गोसोम। मामि मामि माइरंखौ लगायजोबना दोनबाय नालाय मामिया। मामि माइरंजोंसो गेलेबाय थाबाय नै मामिया, बोखानोबो हाला, गाबो बोखारबाथाय। रावबो लाग्राबो गैया नालाय, माने आंजोंनो थानानै एकदमबारे गेलेफागासिनो दं आरो। बिदायाबो लाफायासै गेलेनो। नों माइरंआव गेलेबाय थानोसै मामि आंजों। थाङो इयाव दादाजों गेलेहैदो, थां सना दादाजों गेलेहैदो, थां। गेलेहैया गेलेहैया दादाजों थाङा? इदिसो नोङो। मानो थाङा सना? थां दादाजों थांनो, थां। आबौजों थां होनबा, आबौजों थाङा थाङा? नाङा ना गेलेनोल'। ओमफ्राय इयाव माइरंखौ दांनो हामाना सना, जुमाय सं सं होननो नागिरदों आङो। जुमाय सं सं होननो नागिरदों आङो। हामा दै, हामा दै हामा। थां दादाजों थांदो इयाव। दादा फै लानिखौ लांफै नै। दानिया गोदौदोंना गोदौआखै दैखौ नायनोसै आरोना। माइरंखौ होजासिगोन आरो, होनोसै आं माइरंखौ दानिया। माथाखौ होग्रोनोसै आङो एसे सिङाव। औ मामि गोलैगोन, नों फैनोसैलाय? हा फैनोसैलाय? फै। नै दानिया नायनोसै आरोना जुमाय संनायखौ। नै मोनबाय आरोना, गोजा जादों नै माइब्राया गोजा नालाय ओमफ्राय गोजा जादों कालारानो। मोजांथार मोनबाय आरो नै। दानिया दाहाय एमावखौ फुननोसै आरो गुसु जाबाथाय खांना लांनानै। बेनिफ्राय नै जोंहा आलासिबो फैबाय आरो नै, आलासि फैदों नै। बिमाय फैदों, बाबुनि बिमाय, रानिनि बिमाय फैदों नै। बेनिफ्राय नै बिस्कुट लाबोदों, रानियाबो मेथाइ। रानि ना हलाय मेम, थेंक इउ बिमायनो होबाय। ओइ नै फनाव मानो रायलायाखैनो नोङो? मबाइलाव रायलायगासिनो दा। गासिनि थाखाय नै आङो लाल साहा फुदुंबाय आरोना, नै गोदौगासिनो दङ।
नै साखौ लोंनोसै आरो नै लाल सा लुबाय ओमफ्राय बिस्कुट लाबाय आरो ना लोंगोन गासिबो आबौखौबो लिंहरदो आबौ नै लोंबाय आरो दानिया साखौ बिबौआबो लोंबाय नै साखौ आबौआ सा लोंबाय आरोबाव मेरला दङ इनि पेकेटावबो दंबावो सा लोंसै नुवा आंनिया दाना बानायनानै जाबाय राइट हेन्ड लेफ्ट हेन्ड नै इनिफ्राय जुमायखौ माने थौनिफ्राय इयाव प्लास्टिकआव एरनजोबनानै दोनबाय आरो नै आं ओमफ्राय दा दसे गुसु जाबाथाय एमाव फुननानै होनोसै आरो दायो उखुन्दै खुलैनाय गुदुङैनो दं नालाय ओमफ्राय माने दसे दोनथ'नोसै आं बेनिफ्राय आङो दायो एमावखौ फुननोसै आरो ना नै एमावखौ फुननोसै आरो बेखिनि एमावखौ फुनजोबगोन आरो ना गुसु जाबाय नालाय जुमाया इनिफ्राय फुननोसै दायो बेनिफ्राय नै जुमायखौ माने आङो एमाव फुनखांजोब्बाय आरो ना ओमफ्राय एमाव फुनखांनानै दायो नैबे माबाखौ हांगार आरो नारजि बानलु गोरान होनोसै आरो आं नै गेजेराव बेनिफ्राय माने बेखौ होयोबाथाय माने जुमाया गाज्रि जाया होनो आरो ना रेबो होनो आरो नङाबा होआबा मालाबा गाज्रि जाफ्लाङो होनना बुङो आरो ओंखायनो माने मानसिफ्रा बुङो नालाय ओंखायनो आं होबाय आरो नै खोबना दोननोसै दायो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो ना आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय आरो ना लोगोफोर